सासे आबादारिया गावनि फोथाराव गोबांथार आबाद बियो मोननो हाबाय बे मा सानखोनो अ इसेबांखिनि आबाद बे बोसोराव आं मोनबाय दालाय आं मा खालामबावगोन आंनि फिसा फिसा बाख्रियावथ' बेफोरखौ दोननो आंहा जायगा जानाय नङा जायगाया थोजासे जानाय नङा बेनिखायनो आं मा खालामगोन आइडिया आङो बे फिसा फिसा बाख्रिखौ सिफायनोसै गिदिर बाख्रि लुनोसै बेनि उनाव मा बुंखोनो बियो गिदिर बाख्रिखौ लुनायनि उनाव बे गासै गोबांथार आबादखौ बियो बुथुमबाय आरो बुथुमनायनि उनाव मा बुंनाय आंनि जिउ आरो जेबो टेनसन गैलिया आरो जेबो सिन्ता खालामनो गोनां गैलिया नोङो जादोल' लोंदोल' रंजाबायल' थादो नोङो आं नोंनि थाखाय जेसां जि नांगौ बुथुमजोबखाबाय इसोरा मा बुंखोनो बे हरावनो हे मूर्ख हे फुल इंराजियावब्ला बर'आव साननो रोङै